गोजोन फुंबिलिनि खुलुमनायखौ बावहरदों। लोगोसेनो दिनैनि जिथु बिटिसि गोजोन गोरोबथा सान, बे गोजोन गोरोबथायाव बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि बा दिनैनि बे गोथार सानावनो आसाम सरकार, भारत सरकार आरो बेलटिनि नाजानायजों दिनैनि बे बिटिसि गोरोबथा सानखौ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायजों मावफुंनो हादोंमोन। दा दिनै बे जिथु बिटिसि गोरोबथा, बे बिटिसि गोरोबथानि गेजेरजोंनो बिटिसिआव बर' हारिजों लोगोसे बिटिसिआव थानाय थागिबि बिथांमोना नैबे साननि उननिफ्रायनो बिथांमोननि बिटिसि ओनसोलाव जौगासारनाया फैदोंमोन। दा जायखौ दिनैनि बे बिटिआर एग्रिमेन्ट खालामग्राफ्रा नामावल' अकल सकसल' खालामनानै बिटिआर गोजोन गोरोबथा होननानै दिनै बिटिसि गोरोबथानि जा एमअएस, जा क्लज, जा माखासे बिनि एडमिनिस्ट्रेसननि माखासे पावार फांसन, बैफोरखौसो दिनै बिथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बिथांमोना बिटिसिआवसो बिथांमोना सासन खालामफैदों। बा बिटिआरनि जेबो बेवहाय माबा मोनसे बिटिआर गोजोन गोरोबथाजों माबा मोनसे बर' हारिया बिटिसिनि थागिबिफोरा लाब जादों, माबा मोनसे मोनदेरदों, बे नङा बन्धुमोन। बे बिटिसि गोरोबथायाव मोनखानाय जाखिनि पावार एन्ड फांसन, बेखौसो दिनै प्रमद बर' जाम्बाया बेखौ सामलायफैनो मोन्दों। नाथाय बिसोर मा बुंनानै लायो, बिटिआरानो बिराद गिदिरखानो मुङानो, बिराद डेभेलप जागोननो, ह खिफुदा बे बिटिसि जायखौ बेलटिनि माखासे सोमावसारग्रा बिथां सोद्रोमामोनहा भारत सरकार, आसाम सरकारजों बिथांमोना नांसोमनानै बेयावहाय बिथांमोना मा डिमान्ड खालामदोंमोन खालामाखै जों बुंनो थाङा, खिन्थु नेगसियेटनि गेजेरजोंब्लाबो बे बिटिसिनि जिखिनि पावार एन्ड फांसनखौ मोनबोदों बेजोंसो बिटिसिआव डेभेलपआ फैदोंमोन। दिनैनि बे प्रमदनि बै बिटिआर गोजोन गोरोबथाजों फैयाखै बन्धुमोन। दा प्रमदआ लासिं सिं बिटिआर गोजोन गोरोबथा खालामफ्लानानै बिटिसिखौसो सासन खालामगासिनो दङ। दा बेखायनो दिनैनि सानाव बिटिसिनि साफ्रोमबो जनगण, मोनफ्रोमबो राव रायग्रा नोंथांमोननिसिम आंनि गोजोन हामलायनायजों लोगोसे बेनोल' मोनसे रिकुवेस्ट, दिनै बेलटिनि दैदेननायजोंनो, दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायजोंनो बिटिसि गोरोबथाया जादोंमोनब्ला आरो बे बिटिसि गोरोबथानि उनावनो बिटिसि ओनसोलाव जौगासारनाया फैदोंमोनब्ला आरो बिनिनो उनाव 2005 मायथाइयाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायजों बिपिएफ दोलोखौ बिथांमोना फर्म खालामनानै बिटिसिआव जेरैथिंबो साबना हामना जौगा मोनसे थासारि लाबोनानै बा मोनसे जौगा बिथिंजों बिथाङा बिटिसि ओनसोलखौ जौगासार होनो, डेभेलपमेन्ट खालामनो बिथाङा नाजानायनि गेजेरजों दिनै बिपिएफ दोलोआनो बिटिसिखौ अनसायबोदोंब्ला नोंथांमोना फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोखौ बयबो अनसायनांगोन होननानै आङो दिनैनि बे बिटिसि गोजोन गोरोबथा, दिनैनि बे गोथार सानाव 10 फेब्रुवारि खालाराव आं बयनिसिमबो नोंथांमोननिसिम गोजोनै खावलायनायजों लोगोसे बयनिसिमबो आङो आथिं हमनानै नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै आङो खावलायहरबाय, जाहाथे उननि समाव नोंथांमोना बयबो बिपिएफ दोलोखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोन। बिपिएफ दोलोनि साफ्रोमबो बे 40टा समस्तियाव 40 जन केन्डिडेटखौबो नोंथांमोनहा देरहासार खालामना हरथारगोन होननानै आंहा मिजिं दं, आसा दं आरो आफा आनान गसाइनि खाथियाव जोंहा फोथायनाय दङ। दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों 60टा समस्ति जानो थांदों होननायाबो बेफोरबो जेबो खारज'खरैबो जाया, जानायबो नङादां। माखौ लानानै 60टा समस्ति जानो? जोंनि माबा गहपुर सनितपुरसिम हाबबाबो माबा हलंगि समस्ति जायोनो, माबा जायोनो, मा जायो बिसोरना बुंनायल'लै। आरो मोननै समस्ति जाबाबोथ' बेवहाय बोरैहाय 60टा जानो? गतिके बानायथारोबा बै थाखानाय समस्तिखौनो बिथांमोनहा खावनै खावनै बोखावनासो खालामलाबायनो नागिरो। खिन्थु बे खारज'खरै जेबो जाया। बिथांमोननि एग्रिमेन्टआ ओरैनो बै हा बायलाय फानलाय दलिलाव लिरनाय बेबायदि बुस्थुसो। आं नै थाइबें गायदों बन्धुमोन, थाइबें दुन्दिया बारियाव थाइबें गायदां, उफाय गैया सोलिनांगोन ना बन्धुमोन।